दे दामना। ए मादै, मा मा दख'ना दं खिथालाय। दखनाया? औ। दखनायालाय गासिबो दं। गासिबो दं? पाटनि दं, लरेक्सनि दं। आरो बिदिनो कटननि दं। बबे बबे दख'नानि नामा मा मा नाम बिदि खिथालाय मादै। दख'नानि नामखौथ' आंबो मिथिया। ए। बेखौ मा होनो, दख'नानि मा होनगोन, खुन्दुंखौ मिथिया आरो पाट, कारिसमा पाट होनना बुङो। आरो बिदिनो लकेल दख'नाफोर दं। औ, नैबेलाय बे मा दख'ना नैबेनि नामालाय? बेयो लरेक्सनि दख'ना। लरेक्स बेसेबां बेनि नामालाय? बिनिया 1200। 1200। औ। ओमफ्राय नैबेलाय, नैबे गोथाङा? बियो बिदन, मास्राइसनि बिदन बियो। बिदन। औ। बेसेबां बेयालाय? बियो 500। 500। मादै मोना बबे जायगानिफ्राय फैदों? जों उदालगुरिनिफ्राय फैदों। उदालगुरिनिफ्राय? औ। आयौ, जा गोजाना। औ, गोजानथ' आरो। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव। औ दे। नोंथांमोना बे नुनो मोनगोन नै मा मा सेक होदों, मा मा दं नायलाय नै। औ, खेबदों खेबनाया। माबा दं जाखो अमा खोमानो लोगोफोर जानोबा सोर सोर नांगौ लांफैनो हागोन। नाबो दं नै। बेसे बेसे दामालाय मादै, खिथाना होलाय दे एसे। दामाथ' मालायफ्राथ' बेखौ 1500, 1200 फानदों नालाय। औ, बबेखौ? नै बेखौ, बे गस्लाखौ? औ, ओमफ्राय आं दा बेखौ नोंसोरनो 1100 हरसै। 1100 जों लाङोबा? औ। आदसा, नों लांबासो। बिजामादै फसायबायनो आंखौ। बिजामादै फसायबाय आदा राजा खुंगुरखौ। दे मादैया, नै दे मादैया बिजामादै फसायबाय आदा राजा खुंगुरखौ। दख'नाया? औ। नैबे 3000। 3000। मा दख'ना होनो बेखौलाय? दख'ना सेक बियो माबा। दख'ना सेक। मा होनोमोनलाय नामा, लफाय। मारै? दख'ना, लफाय दख'ना। ए, 3000 होनदों नामा? लफाय दख'ना, ओमफ्राय पाट दङ। हाइस्टआव 11,000नि। 11,000नि। ओमफ्राय आगर गुबैफ्रा 3500। आगर गैया बेसेबां होनदों? आगर गुबैया 3000, 3500। औ। बे जाहैबाय मुगा रिलिं कक'ना। औ, मारै? बेयाव रिलिं खालामगासिनो दं बे। औ। बेनि प्रडाक्टआ जाहैबाय नैबे एकदम गल्डेन सिल्क होना होमबा, आसाम गल्डेन सिल्क। औ। नैबे, ओमफ्राय नैबे इन्दि कक'ना, एरि कक'न, बेनिफ्राय बे इन्दि जिफोरा बेफोरनिफ्राय जानाय। बे जोंनि लकेल। बेजों बानायनाय बे? औ, बेजों बानायनाय। ओमफ्राय नैबे मुगा यार्न। बेनि ओमफ्राय इन्दि यार्ना नैबे, ओमफ्राय बेथ' मालबारि सिल्क, बेबो सिल्कजोब आरो गासिबो प्रडाक्ट। नैबे कफ्रा। बे कटफ्रा इन्दिनि। बे कटफ्रा इन्दिनि। औ, ओमफ्राय बेसे बेसे होनदों बेखौ? बे 4000निफ्राय स्टार्ट। 4000निफ्राय स्टार्ट, बापरे बाप। मुगानिबो दंमोन, सेल जाबाय मुगाना। ओमफ्राय बेबो प्रिन्टिं इउनिट दं जोंहा डिपार्टमेन्टआवनो। बे कटनाव प्रिन्ट खालामनाय, ओमफ्राय नैबेखौ इन्दियाव प्रिन्ट खालामदों आरो नोंसोर लांफैनोबा बड'लेण्ड सिल्क पार्क होनो, आदाबारि डिरेक्टर अफिस, बेयाव लांफैनो हागोन आरो। दामाने नै सोर सोरनो नांगौ इन्दिनि माबा मा होनोमोनलाय गस्ला नै एम्फौ लाथानि। बे प्रिन्टआ जाहैबाय 2000। 2000। ओमफ्राय बेफोर प्लेना 2000। नैबे सला जाहैबाय 4000नि बे। ओमफ्राय मुगाया जाहैबाय नैबे 38,000। 38,000। मेख्ला सादर। बापरे, बेनो अर्डार बांसिन होबा नामा? दख'नाबो जों बानायो। ओमफ्राय नैबे सारि 40,000। 40,000। मुगानि। ओमफ्राय 40,000निखौ बर'ननायलाय मादै, माबायदि नायनो? 40,000खौ? औ, नायथारनि मुगानि आदसा, 40,000नि दख'ना। 40,000। दख'ना ना सादोर होनदोंमोनलाय मादै? बे सारि, दख'नाबो सारि। बानायो, दख'नायाबो कस्टिंआबो 40,000आनो गोलैयो। औ। सारि। सारि, औ, 40,000 नै नैबे। सोरबा नांगौबा अर्डार। सोरबा नांगौबा लांफैनो हागोन नै। औ, ए मादै, एड्रेसखौ एसे खिथाना होदो दे। हा? मा एड्रेसखौ खिथाना होदो ओमफ्राय। एड्रेसा क'क्राझार आदाबारि। क'क्राझार आदाबारि। औ। आरो बेखौ प्रडाक्टआ बानायो जोङो सिल्क पार्क होनो, बड'लेण्ड सिल्क पार्कआव। औ। नायनो हागोन नै, बोरमा फिसिनायबो नै। ए आदामोना बिसोरखौ बोरै बोरै खालामो बेखौ खिथाना होदो दे। फैदों, जों फैदों गसाइगावनिफ्राय। बबेनिफ्राय? गसाइगाव, गसाइगाव। गसाइगावनिफ्राय, औ। ओमफ्राय जों लादों थाव गोथां गसाइगावनि बानार बालाजि नाम होनो बे। जों फानदों बे 150 थाखानि। 150 थाखानि। औ। बियो? बिदन दङ। बिदन दङ। आगर गुबै दङ, दावराइ मोख्रेब दङ, ओमफ्राय बे जिनद्रि आगर दङ। ओमफ्राय। फाहार आगर दङ। दे बिदना बेसेबां? बिदना 1200। 1200। औ, ओमफ्राय नैबेलाय? 1650। 1650। बेखौ मा होनोमोनलाय मादै? बेखौ? औ। बेखौ बाथि गंसे होनो। बाथि गंसे? ए औ औ। बेहा खिरु आगर नै बेहा। औ औ। बेहाथ' सानदोब जाबाय जोमग्रा। औ। बेहा माबा। औ। बेबो बाथि गंसेयानो। मादैमोननि दखानाव गावनि आखाइजों दानाय, गावसोरनि आखाइजों दानाय बिराद मोजां मोजां दख'नाफोर दंनो, नोंथांमोना नायनो हागोन, जाय जाय नांगौ लांफैनो हागोन आरो ना। आरो बे जिखौ बोरै दायो नोंथांमोना देखायनो थांगासिनो आं दं नै, नायलांबानो जाबाय दे, नायलांबानो जाबाय नै, नोंथांमोना नुनो थांबाय नै। मादै, दानायाव खस्थ' मोनथारो नामा? खस्थ'आनो एसे। खस्थ'आनो। औ दे, जोङो दानानै देखायनायसै एसे बोरै दायो। दागासिनोखा। औ दे, दानानै देखायसै दे, नोंथांमोना नायनो हागोन नै। औ नै मादै दागासिनो दा। नों दानाया मा जिनिस बेयो मादै? जोमग्रा। नाम दं नामा बेनाबो? नामखौथ' आं मिथिला। मिथिला, दाबायल' जिखुनु। औ, खिथाना होदो। वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट जाहैबाय। औ, मारै? वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट। औ औ। वाटार रिसर्स डिपार्टमेन्टआ जेनेबा ओरैजाय। औ। जोङो माबाखौ खालामबाय, मथाबारि खोबाय। औ। ओमफ्राय बबेबा खुरखादोंबा जों दिब्लाफोर जाबबाय। औ। ओमफ्राय आरो बिनि सिगांनो जुदि दै बानायाव माबाफोर एसे हाथाब थारियावबा जोङो बैबायदि फरखबान खालामनानै होथेनानै दोनो आरो। बेखौ? बेबायदिखौ होथेनानै दोनथ'बाय आरो। ए, बिदिखौ? औ। मा जाबा होनदोंमोनलाय? मा जाबा दोनदोंमोन? बेखौ फरखबाइन होनबाय। औ औ। बेखौ फरखबाइन होनबाय आरो। फरगिबाय। नैबे जिअ बेग जाबाय आरो। मारै? जिअ बेग। जिअ बेग। औ, बाहाय जों बाला सेन्ड ग्रेभेल सोनानै सिलाय होनानै जोङो बै दहाय खोन्थायाखै होनबा, बेबायदि जाबो आरो। औ औ। नै सेरजा दं नै, मानसिफ्रा नायो नै आब'नि बानायनायफोरखौ। आब'आ बिराद मोजां बानायो। नोंथांमोननो सोर सोरनो नांगौ बेहाय लांफैनो हागोन आरो ना। आब'आ खिन्थु गावनि आखाइजोंनो दानो, बिराद मोजां रोंगौ बे आब'आ। 1200 बेनि दामा। 1200नो नै, लोगोफोर सोर सोरनो नांगौ लांफैनो हागोन नै, 1200नो। बैसागुबाथ' खाथि खासै, नोंथांमोनहा सोर सोरहा गाननो मोजां मोनो बेखौ लांफैदो नै। 1200 होनदोंमोन नामा मादै? बिराद मोजां सुयोलै आब'आ। दा सिफुंखौ सोलोंनोब्ला जोङो गिबियावनो स्वरलिपि सोलोंग्रोनांगोन। औ। ए आब' एसे मोजां सुलालाय। ए आब'आ सुनो गोरोंथार। सिफुङा बे सिफुङा बेसेबां? सिफुङा बियो नैबे जि स्केल 150। औ। बेनिफ्राय बिदिनो अनेक स्केल दङ आरो। औ औ। 2500। 2500। 3000। औ, ओमफ्राय बैलाय नैबे? बियो? नैबे औ। 1200। 1200नो।